निफ्राय गोजोन गाहाम जांख्रिनाय हामलायनायखौ बावहरबाय। जों बे समाव जाय बेजेलाव बिथांमोना जोंनि बर' हारिखौ मोजां मोननानै बर' हारिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ जोंनि बर' हारिनि थाखाय बाउसोमलांबाय। गिबि मुंख्लं बाम्बलगुरा बिथांनि जि बर' हारिखौ मोजां मोननानै बाउसोमलांनाय जिउ, बेनि उननि समनिफ्रायनो जों एनडिपिआ बिथांमोनखौ गोसोखांनानै बिथांमोननिफ्राय गोजोन गाहाम जांख्रिनाय हामलायनायखौ बावहरबाय। जों बे समाव जाय बेजेलाव बिथांमोना जोंनि बर' हारिखौ मोजां मोननानै बर' हारिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ जोंनि बर' हारिनि थाखाय बाउसोमलांबाय। गिबि मुंख्लं बाम्बलगुरा बिथांनि जि बर' हारिखौ मोजां मोननानै बाउसोमलांनाय जिउ, बेनि उननि समनिफ्रायनो जों एनडिपिआ बिथांमोनखौ गोसोखांनानै बिथांमोनखौ जों दिनै बे समाव जों बयखौबो थांसिजादों। बे समाव आं बयखौबो खावलायहरदों, जोंनि बे जोहोलाव बिथांमोनखौ गोसोखांनानै बिथांमोनखौ मान बावनो थाखाय 7 मिनिट कन्डोलेन्स खालामनो थाखाय आं बयखौबो खावलायहरदों। जों बे समाव बयबो 7 मिनिट कन्डोलेन्स खालामगोन। जागायबाय। बे समाव जोंनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन
बेसेन दङ बेनिखाय मुंख्लंफोरखौ जोङो जेब्लाबो सन्मान होनो नांगोन एनडिएफबिनि गिबि मुंख्लं बि बाम्बुर गोरासारनि मुंख्लंनि उननिफ्राय फारियै फारियै रोजा रोजा सुबुंफोरा हारिनि थाखाय जिउ बाउसोमबोदों गावनि बेसेन गोनां जिउखौ आरो गावनि बिखानि थैखौ हारिनि थाखाय बाउसोमबोदों दिनै बिथांमोननि नांसोमनाय बाउसोमनायावनो बर' हारिया थांनानै दङ आरो जोंबो दिनै बिथांमोननि नांसोमनाय बाउसोमनायनि गेजेरजों थांनानै दङ आरो दिनै बिथांमोननि मुंख्लं एबा नांसोमनाय बाउसोमनाय जोबथा नागारसारनायनि गेजेरजों जोंखौ थुलुंगा होयो हारिनि थाखाय खामानि मावनो आरो फैबाय थानाय समाव हारिखौ जोङो बोरै गाबथानानै लाखिनो हारिनि थाखाय मा खामानि मावनानै जोङो हारिखौ गोजौ थाखोआव दैदेनलांनो बे मोनफ्रोमबो बिथिङाव मुंख्लं बाउसोमलांनायनि थाखाय